राजा नोंथांमोन गिबि गिबियावनो रंजालि बैसागु बोथोरनि बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिबाय। गेदेरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैनिसिम अननायखौ जासिबाय। बे समाव मोनसे खोथा जानानै फैदों रायजो राजा नोंथांमोन, मानोना जायफोर मानसिफोरा गामसा गाननानै बावखुंग्रि हाजो गाखोनो थांदों बै मानसिफोरा माने ओंखाम मोनजाया बे बुंनाय रावा बेसेबां गनायजाथावना आरो बेसेबां लाजाथावना रायजो राजा नोंथांमोन। माने गामसा गाननानै थांनाय मानसिया माने ओंखाम मोनजाया। थ' बे बाथ्राखौ सासे फंबाया फेसबुकनि गेजेरजों फोरमायदों आरो बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा फोरमायदों फंबाया। थ' बियो रोखा फोरमान होदों, रोखा फोरमायनाय जादों रायजो राजा नोंथांमोन। मानोना जोंनि बर'नि GI टेग मोनलायनाय बे गामसा आर'नाइ बर'नि हारिमुजों गोथौ सोमोन्दो गोनां, जारिमिन गोनां, गोथौ सोमोन्दो गोनां बे GI टेग मोननाय बे गामसा आर'नाइखौ गाननानै थांबोला ओंखाम मोनजाया बे बुंनाय रावा बेसेबां गनायजाथावना आरो बेसेबां लाजाथावना रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो रोखा फोरमायदों, बेबायदि बुंनाय रावा रोखा फोरमायदों बर'नि हारिमु आरो हारिमुजों लोगोसे दुलाराय माने बर' जाथिखौ मोनसे गिदिर अपमान खालामनायसो जादों होननानै जोङो साननानै लानो हायो। थ' बाथ्राया जोबोद दुखुनांथावना। नैबे फंबाया माखासे गोबांमानि बाथ्राखौ फोरमायदों। जाथाया माबायदि जादोंमोन नोंथांमोना भिडिअखौ एसे खोनासंलांदो। खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि मुङा फेन्टम मोसाहारि। आंनि बे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों दासो आंजोंहाय मोनसे इन्सिडेन्ट जानानै थांदों। नैबे जोंनि बावखुंग्रि जाय जायगायाव फेस्टिभेल जागासिनो दङ, नैबे आंनि खिथुआव नुनो हागोन नोंथांमोना। बियो ओंखाम जानाय फुडिं, जेसेबां पार्टिसिपेन्टसफोर दङ प्रग्रामावहाय बिनि फुडिंनि जायगा। आंजों मा इन्सिडेन्ट जानानै थांदों होनोबा, आङो फुङावहाय हाजो गाखोनाय कम्पिटिसनावहाय पार्टिसिपेट खालामदोंमोन। आङो माने पार्टिसिपेट खालामनायावहाय आङो गामसा गाननानै पार्टिसिपेट खालामदोंमोन। ओमफ्राय नै आङो खारनानैबो फैदों। आं जानो हागौ आं लास्ट जादों। ओमफ्राय नै जेब्ला आं सफैनानैहाय ब्रेकफास्टबो खालामखाङो आरो बिनि उनावहाय जेब्ला आङो दसे बेरायनानैहाय जेब्ला लान्च जानो जेब्ला आं फैयो, आंनियावहाय कुपनबो दङ। आङो दायो नैबेखौ नैबे सिरियाल नाम्बारखौ होनानै कुपनखौ मोनबोयोमोन। नाथाय आङो सिरियाल नाम्बारखौ दायो लाबोफिननानै नोंथांमोननि सिगाङाव देखायनो सानदों दि दायो मा होनदों सिङावहाय जेब्ला आङो ओंखाम जानो थाङो, जेब्ला कुपन मोननानै बिसोरो होनदों दि गामसा गाननानै ओंखाम मोनजायानो। आंनि सोंनाया बिसोर दिनै गामसाखौ ओरैबायदि मोनसे जोङो रेसपेक्ट होनांगौना, बियो मा होनदों इनडिसिप्लिन। गामसा हाफपेन्ट गाननानै फैबा ओंखामखौ मोनजागोननो। नाथाय आङो हाजोखौनो गाखोदों गामसा गाननानैहाय। स्टार्टिं पइन्टनिफ्राय लास्ट फिनिशिंसिम आं गामसाजोंनो खारदों, गामसाजोंनो फैदों। बाहाय मोनसे होननाय गैयामोन जे गामसा गाननानैहाय नोङो बेहाय पार्टिसिपेट खालामनो हाया होननानैहाय। नाथाय दिनै नोंथांमोनहा आंखौ दिनै ओंखाम जानायावहाय मारै बिदि नासयनो हाखो, दिनै गामसा गाननाय मानसिया ओंखाम मोनजाया होननानैहाय। आंनि सोंनाया बिसोर दिनैहाय आङो बर' मानसि जानानैहाय, आङो बर' सुबुं जानानैहाय दिनै आङो गामसा गाननानैहाय माराथनबो खारनो हाला नामा, बा गामसा गाननानैहाय आङो ओंखामबो जानो हाला नामा? गामसाया जोंना दिनै बखि जाग्रा मोनसे सि जाबाय नामा? दिनै जोंहा गामसाखौ मा होनदों बे मानसियाहाय इनडिसिप्लिननो गामसा गाननानैहाय मानसिया ओंखाम मोनजाया बिदि होननानै आंनि सिगाङाव बुंदों। होमबा गामसानि सायावहाय बेना जेबो सनमानानो गैया। होमबालाय गाबोन बायदियावहाय जोङो वेस्टार्न कालसारखौ मा एडप्ट खालामनानै लाजोबसै नामा? एकदम लासिंसिं मोनदों आं गावखौनो गाव। दिनैहाय आंल' नङा, आंनि उनावबो सासे फंबाय दंबावोमोन जाय गामसा गाननानै फैदोंमोन। बिथाङाबो थोनहरफिनजादों आरो बिथाङाबो लंपेन्ट गाननानै फैफिनदों जानो हागौ। आं बिथांखौ नुनाय जायाखै दायो। नाथाय आंल' हारसिङै नङामोन जाय थिनहरजादोंमोन। बियो जाय फुडिंनि, जेनेरेल फुडिंनि स्पर्ट्स गेलेग्रा बिथांमोननि जाग्रायावहाय जाय फुडिं इनचार्ज, आं मिथिया सोरबायदियामोन। एसे मथाथा गोजौ मानसियाहाय ससमा गानो। नाथाय बे सुबुङा आंनि सायावहाय बिदि अयथासार खालामनाय जादों आरो जोंनि बर' हारिनि गामसानि सायावहाय बेबायदि अयथासार खालामनाय जादों। जायावहाय जोंनि ट्रेडिसनेल गामसा, जायखौहाय जोङो GI टेग मोनो आरो जोंनि बर'नि सिनायथि, बेखौ लानानैहाय आङो मोनसे गनायजाथाव खोथा बुंनायखौ मोनाखै। बियो दिनैहाय जोंनि हारिखौहाय लासिंसिं खालामनाय जादों आरो जोंनि बावखुंग्रि फेस्टिभेलखौ लासिंसिं खालामनाय जादों। आं बेखौनो खावलायगोन दि नोंथांमोनहा
नैबे भिडिअखौ नुदोंबा अननानै शेयार खालामनानै हो जाहाथे बै सुबुङा बे भिडिअखौ नुनानै बुजिथों दि गामसानि भेलुआ माबे आरो जोङो गामसाखौ मानो गानो बिदि नङाखि गामसाखौ देखायनो थाखाय जों गानो गामसाया जोंनि ट्रेडिसन जों गामसाखौ गाननानै जेरावबो थांनो हायो गामसा गानना जोंहा गोदोहाय वेस्टार्न कालचार गैयामोन गोदो लंपेन्ट समपेन्ट गैयामोन बे समाव जों गामसा गाननानैनो जोङो देरबोदों जोंनि आबै आबौमोनहा जों गामसा गाननानैनो जोङो देरबोदों आरो जों गामसाखौनो गानबाय थागोन जोंहा बिदि वेस्टार्न कालचारखौ एडप्ट खालामनानै बा बिदि इनडिसिप्लिन होनजानाय जोंनि गामसाया बिदि माबा नङा जिखुनु आं खावलायो गासैबो आंनि नायगिरि नोंथांमोनखौहाय भिडिअखौ हाजासे शेयार खालाम आरो बे बिथांनिसिम सहैयो भिडिअखौ जाहाथे जाय जोंनि बर' हारिनि गामसाखौहाय नासयदों आरो वेस्टार्न कालचारनिखौ बुंदों लंपेन्ट गाननानै फैबा ओंखाम मोनजागोन होननानै गोजोन्थों